हा खुगायाव नांफ्लांदों मुग दालि बान्दा कफि दुन्दिया फार्स्ट मावदों आरो खाथियावनो फालें दालि आरोना मुसुर दालि सारायावनो रुबाय आङो ओमफ्राय फारसेथिं पनिर एवबाय आरो सामब्रामा मोनबाय आरोना हाजासे संख्रि हालदै गरम मस्ला हरखाबाय आङो दा बे टमेट' मोनबाथाय पनिरखौ हरसिगोन आरो दालियाबो जा आराम गोदौखाबाय अरखौ फिसा होदों आं गोजांबाय जि जोमहैदो दासो थुखैदों आङो दहायनो दुगैबाय दुगैथ'वा होननायखाय दासो थुखैदों आङो दै होनानै दोनबाय दै रानबानो मोनबाय आरो ना लोगोसे ओंखाम ओंख्रि जाननानै फैनानैसो देलायनोसै आरोना आङो हास्लाबथारा आरोना लोगोफोर देलायलायनो थाव फोनलायनो सोलाबा बेखौ दा थुखैबाय नालाय बेखौबो फोननोसै आंबो फोननोसै फै बाबा मा जानांगौ बेबो फिसाबो बेखौबो गाननांगौ मामि बे गोदोनाया फिसा जाबाय खर'आनो लावदुम दुमबो बर' मानसिफ्रा खर' गिदिर गिदिर जायोहाय ना लोगोफोर आंबो बिसोरो खर'आव थाव फोनांसै खर' सुदोंमोनलै नो बाबा खानायानो थख्लाख्ला मा खुगायालायदो हा मा खुगायाव नांफ्लांदों मा खुगायाव होलायदों होनलाय बाव सेंग्रा नुबायहाय बोरलाय ओरैनो हर खानायखौबो जि मोजां सिनखादों ने आंखोला बेनो सानफ्रामबो खामानिनो दुगै थुगै सं सि बा सेंग्रा देलायनानै फैदो खेबसे मोनसे गेलेदो खर' मोनगुलायबाय बारा नुजाबाय थानाङा नोङो कमेन्ट फैया आंखौ लान्थिमोननि कमेन्ट फैया जाबाय दालियाबो मोनबाय बेबो मोनबाय आरोना बा गोसोम नुयोहाय भिडिअ'आवलाय बिदिनो दोनगोन जेबो खालामला दुन्दिया हरखाबाय आरो आं जाबाय थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन आंना जाबा दाजा संनाय जानाय थानाय गेलेनाय थ' बेखौनो नोंथांमोना जोबजासिम नायनानै होबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गोसो गोरबो सिंनिफ्राय फिसाज्लाजों बिदिनो मा खालामगोन मा खालामा मालाबा अनलाय बुलाय नांलाय खमलाय बाय बाय